बया बुरजा जाखादों आरो बैथिबो दं आरो इथि गाहायावनो मोजां जादों बारा गोजौआव गैया खोमा इथिंनिया ओइथिंनियाबो दं आरो इनो गाहायावनो माबाजोबनानै नानिया मोनोसोद' सासे मोनोसो सासे हानो नागिरदों मोनोसोद' नानि इखो हाना इखो देसं हानो नानिया माला मोनगोनलाय र'बो खानांला दे इखो हानो नाबायदि नानिया नङाबा जाजोबलांगोन बादालिया दा जोङो गय हाननोसै आरो नै बिथिबो दं र' आं नोंसोरनो खिथिलायनोसै guys 1 2 3 go नै guys बया बुरजाखा oh my god नै guys नोंसिनियाव दंसो आरो मोनां जाबाय नालाय नाङोना इन्टेन बांसिन मोजां खाना दे नानि नानि ओइदि खालामना लानो हामा मायो मा फिथाइ होनो इखो लेसु जों जागोन ना इखो मोनबा गेदेर जाबा जागोन नै मोनां जाबाय बार फैदो मोसादो लेसुआ मोसादो ना खाना नानि सिरिगोन दा नोंसोरना आरोबाव माबा बुस्थु खिथिनो नागिरदों फै गाइस नै गाइस लेसु माखाया जि बुरजाखा आरो लेसुनि अनगा मोनसे बुस्थु खिथिबावनि आङो नोंसोर आंखौ फल' खालामना फै गाइस मा दं नै गाइस बैथि नायर आरो फै आं सिंनिफ्राय खिथिनो माखासे बुरजा नुयो आरो दा 1 2 3 go गोजौथिं थिखांहर ओरैनो गाइस बया बुरजा जाखादों आरो खान्थाला जोंहाना नै गाइस oh my god ओइ मोनसेया ओइ खनानिया बया इसे गेदेर जाबाय आरो नैफोरो एकदम थाइबाय दं आरो नै ओइ बया बुरजा जाखादों आरो एबार थाइजौआसो जानो थायासै आरो गाइस नारेंआ बारा थायला होमा नारें थाइबा थाइबानो थायदों जायखिजाया इनिया नङा नैनियाबो खमथार थायदोसं असमिया मिथिया गोबांथार असमियासो माबायावसो थाङो एबार खमथार थायमारदों आरो खमथार माबा जाखो बोरायबाय बिफाङा खान्थाला आंनि फेभरेट फ्रुइट आरि गाइस खान्थाला एकदम मोजांखा आरो लेसुआ आयौ Keleburian dinda jatuh. Oh ya kan juga. Geliang baik muka dia. Roh. Ini gaji wasit dong sekarang. Bajin jarang dena musalai nene. Bila makan musa kasih malah barja. Nang dah mana kau? Isi orang meni beben malai. Bar nade, mau gelung deh, kan gitu nih. Oh gitu, tanah aja. Garpu gak salah. Hah? Masa kayak dia lah.
Kayak kon tuh mabar. Woi kena hanaya segini ane karbai nama Andrea. Di sini lah na bere mencelo. Hei, kulikan tunyo. Kulau ini apa? Tunyo mu sang betul nara. Ane na lagi be. Nih guys, nungguin takai surprise. Nih, gue dibesai hei, rosa betul nak. Mana seri be na bawa. Rosa, nih mama sebear mama enggak. Mama enggak. Seri langsung sebear nih yang rosa. Nungguin takai lap demi nang. Kita tadi gue ya jangan ngani ke. Lagi nan karbai hanten. Tanda jeng hak lainnya stam sini mak. Mana seri be bawa. Ibarat mana kian na? Ih benda aja menpur na dong. Berian bau ni ke seri be tasih. Lạ vào chứ ạ. Đây, đừng lên mà ra mày đong. Mày lẹ. Mình đâu vì nó sưng. Bina langsung sana sih ya kayak jiwa derangki nih kak. Ay, senda ndak? Sikap nanga? Bina nó thở bài tiếng Tây như vậy nè, số nào? Ngắt ạ, ngắt ạ. Isi saja sang kip zihu. Anh đang gần. Sang ăn thằng đang gần. Phải xem nó. Hơi gần đây, hơi gần, con chelo ra gần nữa, con chelo ra gần đi. Con chelo ra gần đi nữa.